जोबोद गोजोननाय मोनदों थांनाय बिसायख'थि टाइमावनो जोङो बेखौ मोनदांखादोंमोन जे क'क्राझार लकसभा समस्तिखौ इउपिपिएलनि बिजाथि महरै आं देरहागोन बे रोखाखामोन एनडिए हिसाबै जों जितु जथायै मोनसे खामानि मावदों आरो बेयाव जितु नैबे क'क्राझार ओनसोला जोबोद मोनसे दुंहाव थासारियाव दंमोन सानफ्रामबो जिउनि रैखाथि होनो हायाखैमोन सिगांनि सरकारा जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो जिउनि रैखाथि सम्पथिनि रैखाथि होदोंमोन जाथि माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथिखौ लानानै फैदोंमोन दा बिनि थाखायनो क'क्राझारबासि रायजोफ्रा बिथांमोनहा अल्टारनेटिभ मोनसे नागिरदोंमोन आरो बेखौ बिथांमोना निसय मोननो हादों दा बेखायनो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों साफ्रोमबो क'क्राझार लकसभा बियाबनि साफ्रोमबो मानगोनां भटार्स बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनि साबायखर जासिदों जायफोर दोलो आफाद एबा संगठनफ्रा थांनाय बिसायख'थियाव मदद खालामबाय बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होदों जायफ्रा जोंनि इउपिपिएल दोलोनि बिबानगिरि मावगिरि मददगिरिफोर दङ सानसुमैफोर दङ आरो एजिपि बिजेपिनि बिथांमोन दैदेनगिरिफोर दङ बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर जासिदों दिनैनि नैबे थासारिखौ लाबोनानै होफैनायाव मदद खालामनायनि थाखाय गोबां खामानि मावनांगौ दङ बेनिखायनो देरहाखांनायनि उनाव समस्तिखौ मोजाङै दाफामफिननांगौनि हारि माहारिनि गेजेराव मोजां मोनसे सोमोन्दो लाखिनानै नैबे ओनसोलखौ जौगासार होनांगौनि खामानि मावनो निसय दङ बेनिखायनो बे बाथ्राखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं फोरमायथिबाय रायजो राजाफोरखौ दिनैनि नैबे खावलायनायनि बाथ्राया बेनो जे जिथु जोङो गोजोनखौ लानानै फैबाय गोजोनखौ जोङो बाहाल लाखिनांगौ जौगानायखौ जोंहा लाबोनांगौ हारि माहारिनि गेजेराव मोनसे अनलायनाय फोथायलायनाय बेखौ जों बोरै लाबोनो हायो बिनि थाखाय जोंहा खामानि मावनांगौ आरो समस्तियाव गोबां खामानि मावनांगौ दं हा खुरखानायनि बाथ्रा दै जगायनायनि बाथ्रा लाइमोनफोरखौ मोजां मोनसे थासारि लाबोनांगौ जोंहा आइजोफोरखौ जौगाहोनायनि खामानि मावनांगौ सोलोंथाइ बिथिङाव समाजखान्थि बिथिङाव राजखान्थि बिथिङाव नैबे ओनसोलखौ जौगाहोनांगौ आरो बिनि थाखाय जोंहा बिटिआर सरकारनिफ्राय नाजाबाय थानाय जादों आरो बे नाजानायखौ जाहाथे बयबो रायजो राजाया गोसो होनानै मदद होनानै जाफुंसारनायाव मदद खालामो बेखौनो आङो रायजो राजाखौ खावलायनाय मोनसे जासिबाय अलरेडि आं खावलायखाबायानो जे जोङो जिथु नैबे ओनसोलाव गोजोन थासारिखौ लानानै बे ओनसोलाव गोजोना जाहाथे पारमानेन्ट जायो अराय समनि थाखाय जायो फोथायलायनाया फैयो बेनि थाखाय जोंहा खामानि मावनांगौ दङ बेनिखायनो नैबे क'क्राझार लकसभा समस्तिखौ मोजाङै दाफामफिननांगौ दं जोंहा बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि गेजेराव जोंनि फोथायलायनाय सहायलायनाय बेखौ जोंहा लाबोफिननांगौ दङ दिनै सरकारा मावबाय थादों जोंनि इउपिपिएल सोरखारा प्रमद बर' दैदेननाय सोरखारा आरो बेयाव रायजो राजाफोरखौ आं खावलायबावदों जाहाथे खोब थाबैनो मोनसे थांनाय 10 बोसोरनि जिफोर खहाफोर जोंहा जाबाय बे खहाफोरखौ जोंहा दिनै दाफामफिननायनि मोजाङै लुखांफिननायनि मोनसे सम फैदों बे समखौ जोङो मोजां खामानियाव खाथायनांगोन बे सुजुगखौ जों लानांगोन बेखौनो आं रायजो राजाफोरनो खावलायनो मोनसे जासिबाय आं बे खोथाखौ अलरेडि बुंखांखाबायानो जे गोजोन थासारिखौ जोंहा गोजोर खालामनांगौ हारि माहारिनि गेजेराव फोथायलायनायखौ जोंहा लाबोफिननांगौ मानोना सिगांनि सरकारनि समाव थांनाय 10 बोसोराव जोङो जेफोरखौ खहा जोङो नुबाय बेखौ जोंहा लुखांफिननांगौ दाफामफिननांगौ दङ बेनिफ्राय जोंनि नैबे क'क्राझार लकसभा समस्तिनि सिङा बा समस्तिया भुटान हादोरनि गाहायाव दङ आफाङाव बेनिखायनो दै खुरखानाया बिराद गिदिर मोनसे जेंना जोंनियाव बेखौ बोरैहाय होबथानो हायो सुफुंनो हायोबा बे जेंनाखौ फोजोबनो हायो बेखौ खामानि मावनांगौ सा ओनसोलाव दै लोंनायनि बिराद मोनसे समस्या दङ दिनैबो मानोना नै दाखालिनि खरांनि समाव नोंथांमोना नुबाय दैमा दैसाफ्रा साहा रानजोबदों दैखर बरिंफ्रा रानजोबदों बेखौ बोरैहाय जोङो इयुनाव बेबायदि जेंनाया फैयाजासे बोरै मा खालामनो हायो बेनि थाखाय निस्सय मावनांगौ दङ सोलोंथाइखौ जोंहा मोजाङै दाफामफिननांगौ लुखांफिननांगौ दङ गोबां जोंनो गोजौ सोलोंथाइनि फसंथानफोर नांगौ जोंनि प्राइमारिनिफ्राय लानानै मिडिल स्कुल बा हाइ स्कुल जोंनो गोबां बेबायदि नांबावगौ जानानै दङ ओंखायनो बे बाथ्राखौ जोंहा नोजोराव होनानै जा खामानि मावलांनांगौ दं आं बिनि थाखाय एमपि महरै बे जेंनाफोरखौ नोजोराव लाखिनानै इयुनाव खामानि मावलांगोन आरो बेयाव रायजो राजाफोरनि मोनसे मदद आरो हेफाजाबखौ आं लुबैबाय गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु
बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेमोरियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेमोरियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।